Gana biar apa sih mobile? Teksa yang Mobile. Gana ready? Ready? पहिला न चिनी जो तो मीडिया फ्रेंड्स नो बेलायखन हामबाय सारेक जरन खालामनाया फरो जों दिनै चिनी DTAD से हापांनि बखातै चिनी जो तो तिप्रसा मीडिया रौ न जों गुथुमलाय जों दिनै कक सालायया बेलायखन चिनी फ्रुटफुल डिस्कशन खा चिनी थिनांगो जों दिनै जो तो तिप्रसा मीडिया रौ बाय DTAD से हापां जो तो मिललाय चिनी बिसकां सामु खामखायनान बागै ओ पांदव जों दिनै चिनी DTAD से हापांनि चिनी ऑनरेबल CM चिनी बरंगनां सार पूर्ण चंद्र जमातिया ते चिनी DTAD से हापांनि चिनी चीफ लीगल एडवाइजर बरंगनां दाता मोहन जमातिया ते दङ चिनी एडिशनल CU ते चिनी ICA नि चिनी प्रिंसिपल ऑफिसर ते जो तो चिनी बसंगो आजो चिनी जो मीडिया रङ पहिला न हामबायरु कबा बेलेखन नांमान कक सालिका जतन चिनी मीडिया रङ जे जे प्रॉब्लम फेस खाय दंमान जों कक डिस्कशन लायखा ते अमो जों DTAD से हापांनि बखातै जों चिनी आवै मुं दंनाय थानाय जरावबो जों नुगै मानखा चिनी मीडिया नि जे बरनि डिमांड दंमानफोराव कायसा दरदामति फैया आजागाव जों चिनी मीडिया थ्रुयै जों गोबां मा जों एलिगेशन जों खोनाका आजागाव थ्रु सोशल मीडिया जों खोनाका जों already जों डिस्कशन ना बागै जों already चिटी इशू खायदा दंमानि बाट मियाव चिनी त्रिपुराव जे बन्दाब मान बागै जों मियाव आसले मारिया जों पहिला न सान मुसुमा खायसि आगिवो DTAD से हापन बखतै मीडिया रङ बस इम्पोर्टेन्ट आवश्यक सिया याबा जों चिनी बुबागर नायकल फंबाय चिनी DTAD से हापन जों फैमिली आगलो जों बेलेखिनो जों चिनी प्रेस रङ बगै जों युग मुजा स्पेशल चिनी तिप्रसा रङ बगै तिप्रसा मीडिया रङ बगै तांनि हाके आसु बस डिप्राइम फैमिली दाबो जों एटलिस्ट जों फैमिली आगलो चिनी बुबागरा कम जरा एबा लिमिटेड फानि बिसिन फानो बिनि नायकल फंबाय जों जत चिनी एक्जिक्यूटिव मेंबर चिनी CM नेतृत्व जों बेलेखिनो गाहाम एबा वानसुमनतै जों सामुखलायले दङ चिनी मीडिया रङ बगै इंकाय अ जागाव कुरसाना मुसुमा खायसि थानाय जराव जों DTAD से हाबं बखतै जों प्रेस डे रक सेलिब्रेशन खालायया प्रेस डे सेलिब्रेशन खायमाने साला जों प्रेस डे काटरबो जों डिस्ट्रीब्यूट खालायलेखा दाय जों चिनी जे प्रेस नि जे डिमांड दंमानि बं पेंशन रक एबा बंनि जे यूट्यूबर्स सम जे बरनो जों बाहायके एड रिमान अब पॉलिसी नतिबो जों डिस्कशन खालायलेखा एबा ऑलरेडी आगिबो कायसा जों ओ पॉलिसी न जों इम्प्लीमेंट खायनान बागै जों कायसा कमिटि खालाय दंमानि अब जों ऑलरेडी चिनी चीफ लीगल एडवाइजर थ्रुयै जों खोनाका डिस्कशन जों अब ड्राफ्टिंग अलमोस्ट कंप्लीटेड दा बसंगो कक साननाय माखा हायसि जों बेलेखिनो अब सेंसिटिव जों गाहाम खाम क्रपले जों डिसिजन पॉलिसी जों मासानाय दागे वान्स पॉलिसी जों जुदि फर्मल थांगाय जों या खाजों थानाय पॉलिसी जों पुनि बायरे टाइम आउन बगै जे स्टेट पॉलिसी जों जुदि एडप्ट खालायगाय चिनी जे यूट्यूबर्स फरक सपनो एड मायनि थानाय आउन बगै जों थानाय जरारगो जों चिनी जे एनलिस्टेड दंमोन जे केबल जे चालु दंमोन चिनी चारटा जे चैनल दंमोन जों बरनो जों ऑफिशियली जों बॉडी दङ ते जों जे यूट्यूबर्स न जों ऑफिशियली बनो रिने रूल्स क्रिफानो चिनी बुबागर आसका हामजमान बिसितै जों बरनो अनऑफिशियली जों बरनो चुबाय दङ अब चिनी यूट्यूबर्स को जतन साइमा गाबन बरनि चुबामन बिसितै जों दाबो सुजारते जों गाहाम सामुन खाले जों कॉपरेशन खाले दङ तै अमबो जों वान सुजे जे DTAD से हापां जे चिनी प्रेस रङ बागै जे जागा बरनि प्रेस क्लब तांगान बागैबो जों अलमोस्ट जों अब प्रोसेसिंग न दङ चिनी प्रेस रङ बागै जों अर जों आगिसे जे हापां दंनाय रिलांमाय फानो जों दाबो जों फायमन यागलो चिनी DTAD से हापां बखतै जों प्रेस रङ बागैबो जों अलमोस्ट माने सामुंचलिन दङ जों चिनी प्रेस रङ जों कायसे बरनो लैंड अलॉट खालायनान बागै इंके आबानि परे जे जों दिनाव डिस्कशन खालायलेका जों भाइके जों एड
Rwnani bagai जों policy nam chini YouTubers no abo जों almost जों tino discussion khlaileka tei chini chief legal advisor bakti जों kaisa proposal जों belakena kahamman kha tamong henge je chini ajaga ba chini additional CEO ajaga committee je head of committee je tongmani committee chairman tongnai aboni yagulo chini chini IC ni PU tongnai member tei chini PU law tongnai member tei chini finance ni obo chini bo you finance bo tongnai member tei chini median bukhakti khoroknai je expert khoroknai borno जों add khlaijnai abon bisingte जों daltino जों policy no जों snambui जों chini YouTubers no जों je borno जों help plan bagai okay tei kaisa hangkai je जों saimano chini media rok chini fourth pillar जों borno always जों honor khlaio जों जेकुनु medium thum phagya hangke bo जेकुनु organization ma tongifan tongthum जों Tiprasa media hangke जों borno honor ro je japano bo je organization man tongthum जों equally ke जों borno mane value ro jahate जों borno equally no जों borno jahate je honor ro जों help claim thum gai tege sang request khane maka haise जों जे 1G media rong जों जे ri tongthum mani abo kabangma system error tongman bagai जों amana जों dakti जों bono change claiming tang hege jehetu tabu chini print media jemon newspaper जों ad rumana aba agini simano agi hapang pun buni ad khlangja जों bono suddenly जों remove claiming tang hege जों kaisa policy tong nangnai jehetu chini agi TDS sampun policy green bagai जों a policy bo policy no जों follow khlainani abo green bagai जों bono जों obo claiming gaban bagai जों de limited fund bising bana जों chini media no जों belak important ri tongo te bus kang jaraga ba जों amhaigena जों tebo chini media no through tui kaham session na hawi जों bus kang discussion ko bonu bisingo जों borno sam kham tanglai thanai nai tai kese kok hangkai chini ang request khlainai je insurance je chini over chini media rong bagai je human pension abor khaimani abelekin nangkugo tangai maya tongnai jehetu chini asika hardo khlai dong chini media chini dofani bagai chini Tiprasani bagai जों abono जों belakini appreciate khlai hangke abon bagai जों limited fund bisingo thajingo saga je chini ICA department only 32 lakh go khoroksa chini media saga ang bono belakini appreciate khayo jahate a 32 lakh no state hageno increase khlaina bagai ngai जों jodi increasing hangkai जों chini je media rong je demand tomani je pension tomani जों bono implement khlaimani abon bagi ang request khlainai जों TDS hapon ICA eba TDS hapon bakhaktibo जों state government chini jehetu jabo ICA dibona chini state honorable chief minister Dr. Manik Sanyao tongba जों bono officially जों bono chithi sinai tei nangkhangkai जों आन्दोलन अंखरना बगै जों तियार दङ TDS hapa tei jot जों media bai miliboi जों salsa oman bagbo जों palka protest khlani jahate fund kabang kar hoi jahate chini media rama bong je pension je insurance tamana जों implement khlaini bai gabono chini demand tongnai ang obo request khaibin haino hai chini je ICA department je fund kring tongmani o fund increase khlaina bagai जों TDS habang bkhaibo जों chithi sinai tei जों chini jot media friends bai जों गथालायै न जों जाहाथे आमना डिमान्ड खालाय एबा नांगा जों दरना आसुंगा जों दरना आसुंगा रेडी दङ आवन आलोगिवो जों जत मीडिया फ्रेंड्स दङ जों लोगियो नांगो बसकं जरो जिनि जे ओ जे फान्ड जों इंक्रीज खालायना नांगो तांके नरो हांपेन शिव जे जों बाहायगे जों डिटेल्स हाबांगो फान्ड फर्मनि बिसिम दिफानो जों अबनो चाललाय दङ गावन बगै जे नांमानिको जों मिटिं अन सालिका होपफुली नरो फरासा जों कॉर्पोरेट खेमन बिसिमते नरनि थानचा एबा जत चुबामन बिसिमते जों बसकंगो दाक्ति न जे नंनि उ सानमुंगनो जों फुलफिल खालामनानै जों खाखौ हामबाय बसुक सालायबा बसुक तालनि बिसिंगो न्यू एडभार्टाइजमेंट पॉलिसी फॉर्म खाजा याबो जे तिनि नरनो जे कमिटी ऑलरेडी जों सागा चीफ लीगल एडवाइजर सागा जे नरक इमिडिएट नंनि जे मेंबर दि अ मेंबर बिसिम डिस्कशन खायाखै जाहाथे जों खामखरबा खालायनो नांनाय ताके चिनि सागा जे चीफ लीगल एडवाइजर once तुमो जदि आ पॉलिसी फर्म थागांगे अब जदि चालिया जों अपन बायलट खालामो जेमन स्टेट नि जे पॉलिसी फर्म खालायजन जदि एड अफ फाइगंगाय गोबांमा जे चिनि अर जे चिनि मीडिया रंनि जे क्राइटेरिया दंमनि जेतो चिनि 20k फॉलोअर्स 15k फॉलोअर्स 8k फॉलोअर्स जे ताब किसे मिसे जे जों बरन जों सुबाय मानि दमन आबरि मायानि थां
এখন বাকি जों खायगोन ओंखाय एकदम खामखरबान खायनानै जाहाथे ओ 2k followers into 1k followers into जे चिनि तिप्रासा media दमनि जाहाथे बरक डिप्राइभ दा थुं Exist security question. Semua biman kalai tunai